खुलुमबाय स्टुडियोआव आं उदांस्रि मुसाहारि बे समाव अरुणोदयखौ लानानै मोनसे गेदेर खौरां अरुणोदयनि रांखौ नोंथाङा मोननो हायाखै नामा अरुणोदय बिथांखिनि रां मोनै लाख लाख आइजोफोरनि थाखाय मोनसे गेदेर खौरां जुदि नोंथाङा अरुणोदय बिथांखिनि मुलाम्फागिरि अब्ला बे खौराङा नोंथांनि थाखाय अरुणोदय बिथांखिनि रां मोननो हायै मुलाम्फागिरिफोरनि थाखाय हेल्पलाइन नम्बर फोसावनाय जादों जुदि नोंथाङा अरुणोदय बिथांखिनि रां मोनाखै अब्ला नोंथाङा बे फोसावनाय हेल्पलाइन नम्बराव अजद हरनो हागोन नंगौ नोंथाङा बे फोसावनाय हेल्पलाइन नम्बराव अजद हरोब्लानो अरुणोदय बिथांखिनि 1250 रांखौ मोननो हागोन अरुणोदय बिथांखिनि रां मोननो हायै आइजोफोरनि थाखाय सरकारा हेल्प डेस्क आरो हेल्पलाइन नम्बर फोसावदों नोंथाङा बे फोसावनाय नम्बराव अजद हरोब्लानो नोंथाङा अरुणोदय बिथांखिनि 1250 रांखौ मोननो हागोन बे फोसावनाय हेल्पलाइन नम्बरानो जाबाय 1800202626 बे होनाय नम्बराव नोंथाङा फुंनि 10 रिंगानिफ्राय मोनाबिलिनि 6 रिंगासिमनि गेजेराव कल हरनानै अजद हरनो हागोन फिन फोरमायबावोदि बे समाव अरुणोदयखौ लानानै मोनसे गेदेर खौरां अरुणोदयनि रांखौ नोंथाङा मोननो हायाखै नामा अरुणोदय बिथांखिनि रां मोनै लाख लाख आइजोफोरनि थाखाय मोनसे गेदेर खौरां जुदि नोंथाङा अरुणोदय बिथांखिनि मुलाम्फागिरि अब्ला बे खौराङा नोंथांनि थाखाय अरुणोदय बिथांखिनि रां मोननो हायै मुलाम्फागिरिफोरनि थाखाय हेल्पलाइन नम्बर फोसावनाय जादों जुदि नोंथाङा अरुणोदय बिथांखिनि रां मोनाखै अब्ला नोंथाङा बे फोसावनाय हेल्पलाइन नम्बराव अजद हरनो हागोन नंगौ नोंथाङा बे फोसावनाय हेल्पलाइन नम्बराव अजद हरोब्लानो अरुणोदय बिथांखिनि 1250 रांखौ मोननो हागोन अरुणोदय बिथांखिनि रां मोननो हायै आइजोफोरनि थाखाय सरकारा हेल्प डेस्क आरो हेल्पलाइन नम्बर फोसावदों नोंथाङा बे फोसावनाय नम्बराव अजद हरोब्लानो नोंथाङा अरुणोदय बिथांखिनि 1250 रांखौ मोननो हागोन बे फोसावनाय हेल्पलाइन नम्बरानो जाबाय 1800202626 बे होनाय नम्बराव नोंथाङा फुंनि 10 रिंगानिफ्राय मोनाबिलिनि 6 रिंगासिमनि गेजेराव कल हरनानै अजद हरनो हागोन मोनसे फोसावथाय बेचलर अफ भकेशनेल नार्सिं केयार लानो गोसो गुदुं लाइमोनफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय बरमायाव रुरेल इनस्टिट्युट अफ हेल्थ साइन्स ग्रुप अफ भकेशनेल नार्सिं एडुकेशनाव बेचलर अफ भकेशनेल नार्सिं केयारनि थाखाय मुं थिसननाय एबा एडमिशना सोलिगासिनो दं बे बेचलर अफ भकेशनेल नार्सिं केयाराव मुं थिसननो थाखाय फरायसाया जायखिजाया स्ट्रिमनिफ्राय एचएस आनजादखौ उथ्रिनाय जानांगोन लोगोसे बे बेचलर अफ भकेशनेल नार्सिं केयारनि सार्टिफिकेटनि भेलुआ डिग्री लेभेलनि समान आरो बे डिग्रीखौ स्कप ग्लबेल स्किल इउनिभार्सिटी भोपाल मध्य प्रदेशनिफ्राय होनाय जागोन गुबैयै भकेशनेल नार्सिंनि सायाव बे बेचलर अफ भकेशनेल नार्सिं केयार कचिंखौ होनाय जायो आरो बे कचिंआ जोबखांनायनि उनाव नोंथाङा सरकारि साख्रि कर्परेट साख्रि आरो प्राइभेट साख्रि मोननायनिबो सुबिदा दं बेनि अनगायैबो बे कचिंआ जोबखांनायनि उनाव प्लेसमेन्ट साख्रिनिबो सुबिदाखौ नोंथाङा मोननो हागोन बेनिखायनो जाय बिथांमोना बे बेचलर अफ भकेशनेल नार्सिं केयार कर्सखौ खालामनो गोसो थाबैनो नैबे 8723035865 जानबुं नम्बराव सुराद लानानै गावनि मुंखौ थिसननो हागोन खुलुमबाय आं नोंथांमोननो दिनै बे भिडिअनि गेजेरजों जोबोर मोजां मोनसे खौरां फोसावनो थाखाय लाबोनाय जादों जोंनि बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय बरमायाव रुरेल इनस्टिट्युट अफ हेल्थ साइन्स ग्रुप अफ भकेशनेल नार्सिं एडुकेशनाव बेचलर अफ भकेशनेल इन नार्सिं केयारनि एडमिशना सोलिगासिनो दङ आरो बेयाव एडमिशन लानो थाखाय स्टुडेन्टआ जायखिजाया स्ट्रिमनिफ्रायनो 12 पास जानाय जानांगोन आरो बेनि सार्टिफिकेटनि भेलुआ ग्रेजुएट लेभेल एबा डिग्री लेभेलनि समान आरो बे डिग्रीखौ स्कप ग्लबेल स्किल इउनिभार्सिटी भोपाल मध्य प्रदेशनिफ्राय होनाय जागोन स्पेसियेलि भकेशनेल नार्सिंनि सायाव बेस खालामनानै बे कर्सखौ होनाय जायो कर्स कमप्लिट जाखांनायनि उनाव गभर्नमेन्ट जब कर्परेट जब आरो प्राइभेट जबजों लोगोसे फार्दार मास्टार डिग्री खालामनो गोसोब्ला खालामनोबो हायो आरो बेयाव कर्स कमप्लिट जाखांनायनि उनाव प्लेसमेन्ट जबनिबो सुबिदा दङ बिदिब्ला एथ' मोजां सुबिदाखौ जों मानो जोंनि आखाइनिफ्राय बारग'होनो जाय बिथांमोना बे कर्सखौ खालामनो गोसो होनाय नाम्बाराव थांनानै थाबैनो कन्टेक्ट खालामदो आरो गावनि सिटखौ बुक खालामनानै गावनि फिउचारखौबो ब्राइट खालामदो
थेंक इउ।